उदालगुरियाव फैगौ 15 जुलाइनिफ्राय 14-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंगोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामना 13 बोसोर बैसो सिंनि उन्दै हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जिल्ला आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरा आफादखौ लानानै खुंबोदों। बेबायदिनो देग्लायबो मोनसे गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों 14-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ फैगौ 15 जुलाइ खालि टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय टंला गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनो लानाय जादों। बेनि सायावनो जोलुर गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय बायदि हाबाफारि एबा लाहार फाहार खालामनायनि सायाव उदालगुरिनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबखौ नायना लानि फै। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि आरो जाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बोसोरैबो खुंबोबाय थादों जिहेतु जिल्ला आफाद आरो मिरु आफादा दिनै 13 बोसोर बैसो सिंनि जि उन्दै हौवासाफोरनि जि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंबोबाय थादों। दा बेबायदिनो जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैगौ 15 जुलाइनिफ्राय नैबे टंला हायार सेकेन्डारिया बेखेवजानो थांगासिनो दङ। बे 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाया आरो बिनिनो जिथु प्रिपारेसन खालामनाय बे बा साखाफारा जानायनि जिथु हाबाफारि बे समाव सोलिगासिनो दङ। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। जिहेतु नैबे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे टंला हायार सेकेन्डारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जि गेवलां गेलेग्रा फोथार आरो बे गेवलां गेलेग्रा फोथारावनो फैगौ 15 जुलाइनिफ्राय बेयाव जानो थांगासिनो दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि 13 बोसोर बैसो सिंनि जा जोलुर हौवासाफोरनि जा जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेयाव बेखेवजानो थांगासिनो दङ। थारैनो आं बे समाव मिथिनो नाजानि जिहेतु बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि बिथाङा आंजों लोगोसे दङ। दासिमाव माबायदि प्रिपारेसन जागासिनो दङ जिहेतु समा खाथिथारसै? नंगौ, सिगां बोसोरफोरनि बायदिनो थांनाय 14 बोसोर सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनायखौ सानखांजेननानै बेखौ बादाय होबोदों आरो थिग बेबायदिनो देग्लाय 14-13 बोसोर सिंनि जोलुर बादायनायखौ जोङो खुंनो लाहार फाहार जों खालामबाय थानाय जादों। थांनाय जोंनि एगजिकिउटिभ डिसिसन बायदियै जोङो 2 जनाव बे गेलेनायखौ खालामनो थाखाय थि खालामदों। मोनसे जना बे सोनाब पार्टनि 10टा दखरा आफादफोरखौ लानानै जोङो थि खालामनाय जादों। टंलानि जिथु बिखायाव नोगोरनि बिखायाव थानाय जे टंला हाई सेकेन्डारि माने स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव दायो नोंथांमोना नुदों जे खोब माने प्रिपेरेसन मोनसे सोलिबाय थादों आरो निस्सय बे जोङो जिबायदि मोनसे आखा खालामनानै बे प्रिपेरेसनखौ खालामदों जोंनि दखरा आफादफोराथ' बाहागो लागोनानो। बेजों लोगोसे टंला बाखिखौ आं खावलायगोन नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जे जाहाथे बेयावहाय खुनु माने जात पात जेबो नायालाबासिनो खुनु धोरोम पार्टि जेबो नायालाबासिनो बैसोनि खुनु डिफारेन्स लायालाबासिनो जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोर 13 बोसोर सिंनि जिथु उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोनसे इन्सपिरेसन थुलुंगाखां होनाय बायदियै बयबो जाहाथे लोब लोब फैनानै 15 जुलाइनिफ्राय जिहेतु जों जागायगोन बेखेवनाय हाबाफारिया बे टंलानि नैबे गोजौ फरायसालिनि जिथु गेलेग्रा फोथारावनो जागोन। बेवहाय बयखौबो फैनानै आं हेफाजाब होफैनो आं खावलायगोन। लोगोसे नोंथांमोननि बे बाहागो लाफैनायानो जोंनि बे उन्दै उन्दै गेलेग्राफोरनि मोनसे थुलुंगाखांनाय जागोन, बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जागोन। दा बेनि थाखाय आं खावलायो नोंथांमोना जाहाथे जोबथारनायसिमहालागै बाहागो लायो। नैथि जन जोङो माने सेकेन्ड जन जोङो थिग खालामदों, बेखौ उदालगुरि आनसलिकनि सिङाव थानाय जिथु सनाय भेरगावनि गेलेग्रा फोथारावहाय जों थिग खालामदों लानो थाखाय। जागायनाया जिहेतु टंलायाव जागोन, फाइनालखौहाय जोङो बे उदालगुरि पार्टआव
उदालगुरि जनावहाय जोङो खालामनो थाखाय थि खालामदों। दा बेनि थाखाय माने नोंथांमोननि गेजेरजोंनो दिनैनो आं खावलायनो नंगोन जे जेरैहाय टंला बाखिया नैबे टंलायाव थानाय बे गेलेग्रा फोथाराव फैनानै हेफाजाब खालामगोन, थिग बेबायदिनो उदालगुरि पार्टनि उदालगुरि बाखिफ्राबो जाहाथे बै जनावबो नांगौबायदि हेफाजाब मददखौ होयो आरो गेलेग्राफोरखौ थुलुंगाखांहोयो आं बेखौनो खावलायगोन। जोंनि प्रिपेरेसना मोननैबो ग्राउन्डआव जागासिनो दङ, जथेस्थ'खिनि स्पिड मोनसे प्रग्रेस अफ प्रिपेरेसन, आरो जों आसा खालामदों बेस्ट अफ दा बेस्ट माने प्रिपेरेसनखौ जोंनि दखरा आफादफ्रा हस्ट दखरा आफाद जेरै टंला आरो उदालगुरिया खालामनानै माने बेखौ मोनसे लेभेलसिमहालागै मोजां मोनसे थाखोसिम लाना फैनाय, माने बेबायदि ग्राउन्डफोरखौ प्रिपेरेसन खालामनानै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजां गेलेहोनो हानाय सुबिदाखौ खालामगोन आं बेखौनो आसा खालामदों। आरो जोबथारनायाव फिन खनसेबाव आं खावलायगोन जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा बेवहाय माने हेफाजाब आरो मददखौ जाहाथे होलायो। दिनै नोंथांमोना 14थि बोसोराव आगान होफैबाय, जों नुबाय थादों जादों नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौबो लानानै एसे सरसा खालामनाय जादों, आरो इभेन जों जिल्ला आफाद हिसाबैबो थांनाय समफोरावबो एसे नाजाबोबाय थानाय जादों। बिराद मोनसे नर्म्सआव गोग्लैसोआब्लाबो आन्डार 11 जिथु जोलुर गेलेनाय, बेवहायथ' हौवासा हिन्जावसा खुनु फारागथि गैयालाबानो बिथांमोना एखेलगे हौवासा आरो हिन्जावसा गेलेहोनाय जायो। खिन्थु थांनाय बोसोराव जोङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन, मोनसे टिमा हिन्जावसा सासे प्लेयार मोननायलाय जों बिथांखौबो सुबिदा माने होनाय जादों। आन्डार 13आव जुदिअ खोब बिराद मोनसे नर्म्सआव गोलैयाब्लाबो जों होनाय जादोंमोन, आरो बेबायदि माने जोंनिफ्राय मोनसे नाजानाया बे दङ जे हिन्जावसाफोरनिफ्रायबो गेलेनाय दिखौ उन्दैनिफ्रायनो फैनांगौ। आरो बे लेखायैनो देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे इन्सट्राक्सनखौ हरनाय जादों जे मोनफ्रोमबो जिल्ला आफादा हिन्जावसाफोरनि थाखायबो मोनसे सुबिदाखौ होनांगौ होननाय बायदियै जिल्ला आफादनिफ्रायबो जोङो जथेस्थ'खिनि नाजानाय जादोंमोन। जोंनि दखरा आफादफोरखौ इन्सट्राक्सन जों हरनाय जादोंमोन जे आन्डार 13 हिन्जावसाफोरनिबो जोलुर गेलेहोनायनि सुबिदाखौ खालामना होनांगौ आरो कचिंखौ होनांगौ होननानै। दा थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो दखरा आफादा माने कचिंखौ होनाय जादों, फुटबलनि कचिंखौ होनाय जादों। खिन्थु बैयावहाय खोब बेबायदि टिम मोनसे दिहुननानै माने टिम मोनसे जानोबा नों नायबोलियाव माने 15 जननिफ्राय 18 जन माने गेलेगिरि नांगौ जायो। दा बेबायदि साफिसियेन्ट हिन्जावसा गथ'फोर आन्डार 13नि गेलेगिरि जों मोननो हायाखै, जायनि थाखाय जोङो माने बिराद जिबायदि सुबिदा होनांगौ बा गेलेनाय मोनसे बादायनाय जोङो होनांगौ बेखौ जों होनो हायाखै। खिन्थु माने जोङो मोनसे एगजिकिउटिभआव जिरायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे माने डिसिसनाव फैनाय जादों जे जेसेबांखिनि प्लेयार ओंखारो मोनब्रै मोनबा दखरा आफादनिखौ ज' खालामनानै बेबायदिनो माने मोनसे डेमनस्ट्रेसन हिसाबै गेलेहोनाय, बिराद मोनसे बादायलायनाय कम्पिटिसन नङाब्लाबो डेमनस्ट्रेसन हिसाबै लाना थांनायनि जोङो नाजानाय जादों। दा जोंनियाव एक्जिस्टिं थाथारनाय हिसाबै पानेरि दखरा आफादनि सिङाव जोंहा माने हिन्जावसा गेलेगिरिफोर दङ, बिथांमोना फुल टिम ओंखारगोन। माजबादावबो गेलेगिरि दङ हिन्जावसाफोर, ओरैनो माने आन्डार 17 बेबायदि आरो सिनियर बेबायदि गेलेगिरिफोर दङ। दा बैफोरनिफ्राय इन्सपिरेसन मोननानै माखासे ओंखारबोनाय दङ। खिन्थु बेबायदि हिसाबै जोङो माजबादखौ बुंबाय थादोंमोन जे टिम मोनसे दिहुननो नांगौ होननानै, खिन्थु दासिमहालागै बिथांमोनाबो बिराद मोनसे प्रग्रेसाव गैया। थेवबो जोङो नाजाबाय थानाय जादों एटलिस्ट मोनसे डेमनस्ट्रेसन गेम हायोब्ला जों नैबे टंला जनाव मोनसे आरो उदालगुरि जनाव मोनसे बेबायदि गेलेहोनायनि थाखाय एसे सिन्था खालामनाय जादों। जुदि टिमा ओंखारोब्ला जों बेखौ खालामनाय जागोन, खिन्थु मोनसे गेमा हले जोंहा थिग जानानै दङ, बेखौ जों होनाय जागोन। आरो बिनि गेजेरजों निस्सय फैबाय थानाय समफोराव बेबायदि हिन्जावसाफोराबो ओंखारबोगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो खावलायनायबो दोनगोन जे जाहाथे हिन्जावसाफोराबो बे माने गेलेनाय बिथिङाव फुटबलानो जा काबादियानो जा भलिबलानो जा मोनफ्रोमबो गेलेनाय बिथिङावबो जाहाथे आवगायबोयो। जथेस्थ'खिनि स्कपा दायो हौवासाफोरनिख्रुइ बांसिन हिन्जावसाफोरनियाव दङ, जिहेथु प्लेयारफ्रा खम आरो पटेनसियेला जों बर' आइजोफोरनियाव बारा दङ, बर'फोरनियाव गेलेनाय खेला धुलानि दिखाव। गतिके जों आवगायबोनांगौ, बेफोरखौ माने स्कपखौ जों हारभेस्ट खालामनांगौ, बेखौनो बुंगोन। नैबे आन्डार 13 जिथु बादायनायनि गेजेरजों हालामाव बा जिल्लायाव बेबायदि जौगानाय मोनसे इमप्रुभमेन्ट फैदों नामा गेलेनाय बिथिङाव? नंगौ, जोंनि जिथु ओनसोलाव उदालगुरि होनना बुङोब्ला फुटबलनि मोनसे हाब होननानै बुंजायो। जिबायदि गेम जोंनि उदालगुरियाव फुटबल जायो खुनु मोनसे जिल्लायाव बोथोर बेबायदि जाया। आरो बिनि गेजेरजों जों नुयो जथेस्थ'खिनि क्लाबफोराव जोंनि उदालगुरिनिनो प्लेयारफ्रा माने जागाफोरखौ जों आवग्रिनो हानाय। नोङो माने जेसेबां गिदिर गिदिर क्लाबफोर दङ दा बेफोर गासैयावबो उदालगुरिनिफ्राय माने प्लेयार सासेबाबो दंहैयो।
दा बेफोर मोनसे जोंनि इमप्रुभमेन्ट होननानै बुंनो हायो आरो माने आन्डार 13ल' नङा जेसेबांखिनि गेम उदालगुरियाव जायो साफ्रोमबो बे अर्गानाइजारफोरखौ आं माने साबायखर बावगोन जे बिथांमोना जे खोब माने गोबां खस्थ' खालामनानै खरसा पाति खालामनानै बेबायदि गेम होनानै जोंनि लाइमोनफोरखौ खेला धुलानि दिखाव गेलेनाय दिखाव माने मोनसे गोसो फज'नो थाखाय बिथांमोना मोनसे इनिसियेटिभ लाबोनाया खोब मोजां जादों। बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां कर्नलियास दैमारि आरो बिथाङा जोंनि नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोब मेहेरगोनां बिबुंथिखौ लाखिलांबाय थारैनो जिथु नैबे जिथु फैगौ 15 जुलाइनिफ्राय जानो गोनां जि हाबाफारि जि 13 बोसोर बैसो सिंनि जा जोलुर बादायलायनायनि जि हाबाफारि